दे खनसेयाव दे खनसेयाव मेथाइ खननांगौ बिदि जाबाय खुलुमहरदोल' दे खुलुमहरदो मोजां जाबायथ' गुसु जाया दख'ना गानलायनानैनो दे खुलुमदो खनसे खुलुमनानै फैदो हाल' दे मा मैगं मोनखो खोन्थालाय दे मा मैगं दं खोन्था खिफि बेन्दों ओमफ्राय बै मद'खौ खिन्था औ बियो एकदम बुरि दखन एकदम कुतुब मिनार बायदि नै एकदम बिराद मोजां कुतुब मिनार बायदि नै बिराद मोजां मद'मोन बेनिफ्राय थाराय नैबे जाबाय खिफि बेन्दों ओमफ्राय बाहाय मा होखो लेवा बेन्दों होबाय थालिर फस्ला होबाय बेनिफ्राय निम बिलाइ होबाय सिब्रु होबाय जारि होबाय निम साल दाउखुमै बेलाय मा जाखोलै दुम्राखौ होयो ओमफ्राय माबा लेबु बिलाइ बे मा बियो आदुरा होयो मालाय निम बिलाइ ओमफ्राय सिब्रु ओमफ्राय मा थागो आवरिलाय ओमफ्राय मानिमुनि आरो बेलाय फाजाथि ना मा जाखो आं जानो बालायलांबाय मा फाजाथि दे बैखौ सायलाय मारै सायो खांसिंसा थारिखौ सायलाय मा बे थाराय आरो बेनिफ्राय बुरि दखन दिनै संक्रान्ति साननि जागोन संक्रान्ति सान जोंनिया मिरु बाथौ धोरोमारि आफादनिया संक्रान्ति सान दिनै दहाय दुगैखांबाय सान्थि लुस्रखांबाय सान्थि सारखांजोब्बाय मोसौ थुखैबाय बेनिफ्राय नै दा गोखा गोखै जानायनि फारि